हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम बेजों लोगोसे कन्टेन्टनि सावगारियाव थुना हो मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंनियाव सिगांसिन सहैनाय बायदि। हाय फ्रेन्ड्स वेलकाम बेक माय इउटिउब चेनेल क्रिएटर देरहा। नोंथाङा मबाइलखौ चार्जिं खालामनायाव माखासे गोरोन्थि मावो। थारैनो जों मबाइलखौ बेक कभार होनानै लायो। चार्ज होनाय समावबो कभार होनानै चार्ज होयो। बेटारिनि भल्टेज टेम्पारेचारआ गोबां जायो आरो मबाइलआ गुदुं जानो हमो। बेटारिया गुदुं जानाय गुसु जाबाय थानायाव लासैनो चार्ज थायै जालाङो आरो बेटारिया लासैनो डेमेज जानो हागौ। बेखायनो चार्ज होनाय समाव मबाइलनि बेक कभारखौ बख'नानै चार्ज होनांगौ आरो जिफोर खोबनानै दोननो नाङा। बेनि उनाव मा चार्जिंखौ बाहायनाङा। नोंथाङा नकलि चार्जार, सिनाय मोनै असिना कम्पानिनि इम्पर्ट खालामनाय चार्जारखौ एबा मोनसे ब्रेन्डिं नङि चार्जारखौ बाहायनो नाङा। बेनिफ्राय जों जानगाराव थानांगौ। जों मानो चार्जारखौ सोलाय बख'लाय खालामो? चार्जारजों लोगोसे केबलबो थाफायो। बेयो जोबोद इम्पर्टेन्ट। जुदि बे केबलआ गोबा आरो एसे मनिटरि, अब्ला बेयो चार्जिं खालामनाय समाव गोबां फाराग मोनगोन। केबल सायख'नोब्ला नोंथाङा जेसेबां फिसा आरो जेसेबां गिदिर एसेनो मोजां। गोलाव केबल दङब्ला बेखौ नारखानांगौ मानोना गोलाव केबलआ जोबोद लासै चार्ज खालामो। चार्ज होनायाव आरो डाटा ट्रेन्सफार जानायावबो बियो लासै खालामो। आरो सोरबा सानगोन जे देरहाया बुंदों मबाइलखौ गुसु खालामनानै चार्ज होनांगौ। बेयाव बरफ थुख्राखौ होब्ला गुसु जागोन आरो फ्रिज सिङाव दोनब्ला गुसु जागोन। बेबायदि माब्लाबाबो खालामनो नाङा। एक्सट्रिमलि टेम्पारेचार जायोना बेयो जोबोद खैफोद गोनां जायो आरो मबाइलआ गाज्रि जानो हागौ। फ्रिजआव दोननो नाङा आरो बांद्राय गुदुं जायगायावबो लाखिनो नाङा। रुम टेम्पारेचाराव चार्ज खालामोब्ला साबसिन एक्सपिरियेन्स मोनगोन। माखासे समाव माब्लाबा जोंनि मबाइलआ चार्ज हाबा। जोङो मिथिनाय नङा। चार्जआबो एखे, केबलआबो एखे आरो चार्जाराबो ब्रेन्डिं। बे जाहोना जाबाय नोंथांनि पटआ जोबोद मैला। माबा माबि मैला हा थाबथेनानै थायो। बेखौ क्लिन खालामनांगौ। माखासे मैला नांथाबना चार्ज मोना जायो। जोबनायाव बयबो बेखौ मिथिना लानाया मोजां। बेनो जाबाय बेबायदि एप्लिकेसन बाहायनो नाङा। नोंथांनि मबाइलखौ फास्ट चार्जिं खालामग्रा आरो स्पिड चार्ज खालामनायाव माखासे एप्स दं। बेयो जाहैबाय गुबुन मोनसे एप्सखौ बुथारो। बेयाव मा जायो? जाय एप्सखौ बुथारो बे एप्सआ रिअपेन जानायाव बांसिन बेटारि खहा खालामो। CPU प्रसेसरआ रिस्टार्ट जाब्ला बेटारि पार्सेन्टआ खम जालाङो आरो माखासे डेटाया जेरै वाइफाइ, ब्लुटुथ बिसोरो गोबां बेटारिखौ खहा खालामो आरो 4G नेटवार्कखौ बन्द खालामब्ला बांसिन बेटारि बासायबावो। बेनो आंनि माखासे खोन्थानाय फोरमायनाय। जुदि नोंथाङा मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम बे चेनेलखौ। बेजों लोगोसे कन्टेन्टनि सावगारिखौ थुनानै हो आरो आं नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिननायसिम अब्लासिम जै बर' हारिनि जै बर' राव गेवलांथों।